जों तिप्रा सारंनो नर्थ इस्टनि इन्डिजिनास बिसि मामलाय बिख्रा उंकुगो जोंनि जागायाव जों मेजरिटिखे दंमा जागायाव काइसा फानोसि टाउन सासि गोरै जोंनि नर्थ इस्ट बिसिङाव अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मानजाक बिसिङावनो बरक बाय जोंनो नायखांखोनो बेलायनो फेरै दंख जों थिंकिं तैबै बाहाय खेब नायनायदि बरकनि जागायाव जत्तनो नायनायदि काइसा जों नोटिस देखायखा नायबै नायदि बुरु उनखे बताबो बुडुलेण्ड लाइनखे लाइ चाखमा जायन्तिया खासि गारो कार्बि दिमासा जत्तनिनो काइसा निजेनि बुमुं बायखेनो तङै तङो लाइ एडिसि फानो ओंनाय बा जायन्तिया हिल्स डिस्ट्रिक्ट काउन्सिल फानो ओंनाय बाहाय तिखेनो हिल्स काचार फानो ओंनाय बाहाय खेनो जत्तनो जानजा सिनि मुं बायखेनो निजेनि डिस्ट्रिक्ट काउन्सिल बुमुं नाजाक ओङै तङो पिया चिनि नखे नायनायदि चिनि खेनो ताबो टिटि एडिसि माने त्रिपुरा त्रिपुरानि ट्राइबेल से बरबो ट्राइबेल नो जोंबो ट्राइबेल नो पिया बर अंखेनो ताबो मले बर अंखेनो निजेनि सिनि मुंनो बर अंखेनो गसेवै नावो बर अंखे बफ्रोनि सिमिनो निजेनि सिनि मुंनो बर अंखेनो गसेवानि रोङै थांना बर अंखेनो गोबां मानो टाइटेल दङ कक आलका दङ गोबां मानो सुट आलका दंलायबो पिया बर अंखेनो निजे खासि होननि गसिनाव खासि गोबां मानो कक आलका दङ कालचार ड्रेस दङ साम आलका थाङो दङ हायफोनो बर खासि हि गसेवै ना मानो बायखेनो सेम तिनि हायो जों बोतलक नो तिनो सागनो जों तिनि हायो तिप्रा साइले गसेवानि चेलाय दं पिया जों बेलायनो तांनो आपसा गोलैख बर अंखेनो आगेनि सिमिनो बरखौ सिक्ला सावैतन जोंखा आपसा गोलैख बर अंखेनो हानि बांनो बरनि जागावखौनो बर जे जागा डिस्ट्रिक्ट काउन्सिल फानो दङ ओ जागावनो ताबक जों कार्मियां दि दिमा सावर नायखेसि ताबक जों जम्पै हायनायखे अर कलेज दंनाय हा ता किला हायनायखे अर कलेज दंनाय हा ताबक जिनि जे बरनि मेजरिटि मिसे बहाय जागाव काइसा तम जागावनो कलेज होइतेनो दङ टाउन जाजाक ओङै दङ पिया जोंखेनो जिनि सिनि मुंनो जों गसेमायाख सियाख आगेव जों सन्दुं बक्संफो आइ गोबां मानोसि बैसि फाफारे हाय उल्टा पुल्टा सोंनाय दङबा जोंखेनो आपसा गोलैख ओ वान समंगो हानि बांनो जिनि जागाव खेनो जों आसुखेनो बिख्राखो दंमा दङ तानिखे जों अनसिभिलाइज को जों सिभिलाइज याख जों अनसिभिलाइज नि बाङैनो जिनि जागाव फानो जों मुंसा डेभलपमेन्ट गरै जिनि डिस्ट्रिक्ट काउन्सिल दं हमफानो और जागाव काइसा फानो टाउन गरै खायबै जों हयजाक खे दङै मा दङ बेया तिनि हायो तिप्रासा होनै गसेवानिले जों जेंसावै दंला हा ग पावर बिसिङाव नायखे बहायनो डिस्ट्रिक्ट काउन्सिल तमा बर्तमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल पावर दं ग और जागा पावर नो नोवै दङ ओ पावर जोंले इउज सासि मा खायाख बैले इउज खायवैनो खायदों जोंखेनो बनो सासि जों इउज मा खायाख इमप्लिमेन्ट मा खायाख बनो सासि जों आस खेनो जों गोलैजाक आसु खेनो जों अनसिभिलाइज दिनै हायो फानोसि खागलायबै सि कक सानाय बाक्सा बरक दंवै दंख नों हायफो नों देवनाफो नों जमते नों रियांफो कक सालाय दं जेफोर जों तिप्रासा होनै साकसानि सिनि मुंनो जों स्ट्रं खायबै जत्तनो मिलेबै जों बाजा माया साक जों कोनो दिनानो यग्या अमनो नों मैत नारुदि जोंनि दफानो नों फियावानो जों बैनि दफा के जों खेनाय थक खेनो डेभलपमेन्ट खायानि मोसों खेनो जों साकनो स्ट्रं खायबैनो मा तिसालायनाय गेजों तानि बाङै आसु बिख्राङै दं तानि आसु डेभलपमेन्ट ओंया ओङै दं नों कामखन साइमन खना और जागाव नों जों नुगु कार्बि आलं फानुंनाय बा जोंनि दिमासाव फानुंनाय बरावबो काइसा बरावनो स्टेट द काइसा माइनरिटि नो दजागै दङ बरावनो स्टेट आसामाव बरावबो माइनरिटि नो हायफानो अमहायखे सोनावै डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि बिसिङावनो अमहायखे बर डेभलपमेन्ट खायबै दङ सो आं तमां कक सानो नाय नों कामखौ बसि मारखना सो हामबाय लाबियो सिनि नम्बर जों चेन्ज माखाने जों स्ट्रं खायवैनो सिनि जागोन डेभलपमेन्ट खायनि बाङै
जों साक्सानो तिप्रासानो उस्ट्रंखौ जों मा बासा लायसिनाय स' हामबाय